हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबावनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव खांख्राइ बाथोन दिन्थिनो सानदों खांख्राइखौ सेन सानानै मोनदोंमोन खांख्राइ जामनि दा आं बेखौनो बाथोन देनानै जागोन बेखौनो नोंथांमोन दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांदो नैया आङो खांख्राइखौ सेफायनानै लाबाय बिनि उनाव नैबे बे गुजियाव आङो मोजाङै सुनानै लागोन बिनि उनाव आङो बिखौ अराव खावगोन माने अराव खावबा बांसिन मोजां जायो गेसाव खावबा मोजां जाया अरखियाव खावनांगौ बिखौ हांनांगौ जिङाव नङाबा मोजां जाया बेनिखायनो आं बेखौ दा अरखियाव हांगोन आं बेखौ माथाम सुग्रोनानै लानोसै मानो होनबा बेखिनिखौ दायो खावगोन बेखौ खावग्रोना लानि नैया आङो सुखांबाय दा आंखौ खावगोन दसे उनाव दा आं नैया पुदिना खाना लाग्रोनि बेयाव होनो थाखाय बाथोनाव आं पुदिनाखौबो होबा मोजां जायो बाथोना गोथाव जायो टेस्टि जायो बिनि उनाव आं आरो माइसुन्द्रि खागोन नैया माइसुन्द्रि बियो बेखौबो होगोन आङो बेयाव मोदोमसोयो जोबोद गोथां जानो हायो बेफोरखौ गासैखौबो आं बेखौबो होगोन मानो होनबा माइसुन्द्रियावबो खांख्राइ बाथोन जाबा बिराद गोथाव जायो पुदिनायाबो गोथाव जायो आरो आं मोनसे होबावगोन मा होनो खासिधारियानो जोंनियाव बेखौ गंगार दुन्दियाबो होनो नैया बेखौबो बेबो जोबोद मोदोमो आं बेखौबो होगोन दा आं बेफोर गासैखौबो खानानै लाग्रोनोसै बिनि उनाव आं फालौबो खागोन थाइनैसो फालौ गोथां फालौखौबो आं खावनानै होगोन फालौआ न'निनो फालौ बिबो आं बेखौबो खानानै लाबाय दानिया आङो नैया बेयाव अराव हांनोसै इमान जोंब्लावनाय अराव होआ आङो मानो होनबा गोसोम जाजोबगोन खांख्राइया मोनि सायावनो बेनिखायनो आङो अरखिनि खाथियाव होगोन आरो गेजेराव इमान अर सालायावबो होद्राया आं दा बेखौ बेलथाय बेलथाय खावबाय थागोन नैया आंनिया खांख्राइया मोनबायानो दैया रानजोब्बाय दा आं बेखौ थिखांनानै नैया फालौखौ आं बेबायदि खावनानै लागोन गेसाव नैया जाबाय आंनिया गासैबो रेडि दा आं बेफोर हांगारफोरखौ गासैखौबो साफा खालामगोन मा होनो खांख्राइनि जेरखौ आन्था होगोन आङो बेखौ आं गासै हांगारफोरखौ होजोबना लानोसै बेयाव आङो सामब्राम आरो फालौखौ देग्रोगोन संख्रि होनानै देना लागोन बेनि उनावसो आं खांख्राइखौ देगोन बेखौ मिक्सारावबो उननो हायो खिन्थु मिक्साराव उनबा बारा गोथाव जाया गुन्दै जायो मिहिसिन माने जानो गोथाव जाया बाङाय इमान गेब्लेद्रायबो होनाङा होमबासो गोथाव जायो आं दा खांख्राइखौबो होनोसै बेनि उनाव लास्टआव बिलाइखौ होगोन आं बेखिनिखौ देग्लिनानै लानोसै नैबेयो माइसुन्द्रि बिलाइ बिनि उनाव नैबेयो पुदिना बिलाइ बिनि उनाव नैबे खासिधारिया गंगार दुन्दिया होनो दा आं बेखौ गासैखौबो होनानै मोजाङै गुन्दै देना लागोन नैबे आरो मानैसो ना फिसा बेबो सेनाव नांदोंमोन बेखौबो हांनानै लादो आं बेखौबो होफानोसै बाङायल' बेयो दा आं बेखौ मोजां गुन्दै जाजासिम देना लानोसै
नैया गेब्लेफ्रामबायानो आरो गुन्दै खामलिया बांद्राय गुन्दै जाबा गोथाव जाया बेखौ आं मोनसे प्लेटाव दिहुननानै लागोन बिनि उनाव जाथि थाव गोथां बाङाय होनानै बेखौ आं जागोन।